जोंनियाव सोरनावबा सोरनावबा मोनसे सोंथिया जाखांदों जाखाङाखै नङा नङा होमबा बे जोंनालाय जोंनि जायगानिनो जानांगौमोन होननानै आरोखि दा जोंबो बुंदों जोंहा जोंनि जायगानिनो जानांगौ होननानै नाथाय जोंनि पार्टिनि आरो जोंनि ओनसोलनि स्वार्थनि थाखाय माखासे पलिसि लानो गोनां जायो आरो बे पलिसिखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो थाखायनो जोंनि समष्टिनि मोजांनि थाखायनो दिनै मोखाव गोरा ब्रह्म सारखौ जोंनि नैबे सापागुरि समष्टियाव दैथायहरनाय जादों आरो बिथांखौ दैथायहरनायनि उनावहाय दिनै जों गासिबो जेसेबांखिनि जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफोर दं वर्कारफोर दङ दिनै बयबो जों साखाफारा जादों बिथांखौ देरहाहरनो थाखाय दा खोथायालाय ओरैजाय जायो आंहाबो गोसोथोनाय दंमोन सानदोंमोन आं गोसोथोनायखौ हाबा खालामनो होननानै खिन्थु बिमा बिफाया बेलेग सासे नागिरगारदों आंनो हुजुवानि आं गोसोथोनायखौसो हाबा लागोन होननानै खिन्थु बिमा बिफाया होनबाय नोंहा नोंनो नायखाबाय बिराद समायना आखल आखुआबो मोजां नायनो मोजां ओरै जाबाय नोंनो आं होनदों नोंहालाय आं गोसोथोनायखौसो हाबा लागोन होननानै थेवबो ब्रा ब्रा होफैगारबाय आंनो बिमा बिफाया गावसोर नायनायखौ दा लाबोनायनि उनावहाय दिनै जोङो रायजो जाबाय 20 बोसोर दासो आङो हमदांनानै मोनबाय थिगानो मा बे बिमा बिफा होफैनाया माथो नांलाय खमलाय गैया आंनि खोथाखौबो मानियो थिग बेबायदि आरोखि नङा होमबा दिनै जोंबो इउजि ब्रह्म सारखौ दिनै जोङो बेफोरबायदिनो जोंनि समष्टियाव लाबोनाय जादों खालि मोनसेल' सार्थ'आ दिनै जोंनि सापागुरि समष्टि हिसाबै जों बर'फ्रा जि समनिफ्राय राजखान्थियाव बाहागो लाबोदों बे समनिफ्राय जों एमएलए मोननो हादोंबाबो कुनुदिन मिनिस्टार मोननो हायाखै दा जोंनो मोनसे खोथा होदों इउजि ब्रह्म सारा बे समष्टिनिफ्राय देरहालांनायनि उनावहाय बिथाङा स्टेटआव सासे मिनिस्टार महरै बाहागो मोनगोन आरो मिनिस्टार महरै बाहागो मोननायनि उनावहाय निश्चय जोङो जोंनि नैबे ओनसोलखौ आरोबाव गोख्रैसिनै डेभेलप खालामनायनि मोनसे खाबुखौ जों लानो हागोन दा बेखायनो दिनै जोंनि ओनसोलनि गासै बुद्धिजीबि रायजो राजा बिथांमोना इउजि ब्रह्म बिथांखौ देरहाहोनो थाखाय साखाफारा जादों आरो सैथो खोथाया नैबेनो नैबे सापागुरि समष्टियाव दिनैनि दिनावहाय इउपिपिएलखौ फेजेननो हानाय रावबो गोहो गैया इउपिपिएलआ बे फैगौ बिसायख'थियाव सापागुरि समष्टियाव देरहागोन बे दिनैनि दिनावहाय 100% रोखा जानानै दङ रायजो राजा नोंथांमोन मानोना दिनै सम आरो बोथोरखौ नायनानै बयबो बुजिनो हादों जे इउपिपिएलआ खमैबो नैबे बिटिआरआव 5 बोसोरा सरकार दाखासिगोन बेखौ रावबो सोलाय सोल' खालामनो हाया दहाय एसे सिगाङाव बुंलांदों नाथाय एखनब्ला बिपिएफनि लिडारफ्रा गावसिनि वर्कारफोरखौ नङाब्ला साफा सानै रायजो राजाफोरखौ बुङो मोनसे खोथा मा होननानै बुङो 2 माह पाছত आमारे सरकारा हि आसे मेनि 2 तारिखआवनो गावसिनि सरकार फैफिनगोन दा बे खोथाखौ बुंथारनो गोनां जादों बिपिएफआ खारन दिनैनि दिनाव बे खोथाखौ बुङाब्लानो बिपिएफआ हयथ' नैबे एसेम्बलि इलेक्सनाव मोनसेबो समष्टियाव देरहानाय नङा देरहानाय खोथाखौथ' बाद दोन बिपिएफ हिसाबै थायाबो जानो हागौ दा ओंखायनो बिथांमोना फैगौ एसेम्बलि इलेक्सनाव भट मोननांगौनि सार्थआव मोनसे खोथाखौ बुंदों जे 2 मासनि उनावहाय बिटिआरआव जोंनि सरकाराव फैफिनगोन दा माबोरै फैफिनगोन बिपिएफआ सरकाराव बे अबास्तब खोथा नोगोना नङा रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना बुंदों बिटिआर ओनसोलाव थानाय 12था समष्टियावबो मालाय एमएलएआव देरहालांगोन माबोरै जाय देरहागोन दा जोंनि सापागुरियावनो माबोरै जाय देरहागोन दिनै जोंनि कक्लाबारि समष्टियाव मा जादों बिपिएफनि जायफोर खायदा गोरों लिडारफोर दिनै इउपिपिएलआव जगदान जानो थियारि जाबाय दं खायसेया होनबाय जों आर'नाइ फालि लायालै लाजियो ओरैजाय जाबाय जोङो ओंखारसिगोन अपेनलि बेबायदि होननानै मा जाबाय दा आरो मोनसे खोथाया मा जोंना नैबे दावधारा ओनसोलाव जोंना थानेश्वर बसुमतारियानो एमएलए मोनना एबारबो एमएलए बिदोंमोन मोनाखिसै थानेश्वर बसुमतारिया मोनै लोगो मा जाबाय दिनै दावधारायाव बिपिएफआ हुइन' जानो थांबाय दं 0 लाथिख' न'मर बिपिएफ दावधारा दा होमबा बोरैजाय देरहागोन हितेश बसुमतारिया नङा होमबा दिनै हितेश बसुमतारिखौ बै दिहिरा समष्टियावबो
गोबां रायजो राजाफ्रा भट होनो नागिराखै कारना मा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन बै दिहिरा समस्तियाव थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिपिएफनि बिजाथिया जाबाय दावराव जादों माथो खोनादों ना थांनाय बिटिसि इलेक्शनाव बै दिहिरा समस्तियाव बिपिएफनि बिजाथिया राजु बरालमोन राजु बराल तारमाने नेपाली मानसि बिपिएफनि केन्डिडेटआ राजु बरालमोन नेपाली मानसि दाना बै हितेश बसुमतारिया मा खालामदों बै नेपाली राजु बरालनि जायाबालासिनो गुबुननि जानानै बिथाङा केम्पेइन खालामदों माने इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटनि जानानै बिथाङा केम्पेइन खालामदों बिपिएफनि केन्डिडेट बै नेपाली केन्डिडेटनि जानानै बिथाङा एगेन्स्ट माखासे खोथा बुंबाय थादों ओंखायनो मा जाबाय दा बै दिहिरा समस्तियाव जेसेबां नेपालीफोर दङ बिसोर रावबो सासेबो दिनै हितेशनि भट होलिया जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारनोसो भट होनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन आरो बेबायदिनो दिनै जोङो सापागुरियाव बिजेपि एजेपि एएजिपि जिएसपि आरो इउपिपिएल बे मोनब्रै हानजाजोंसो ज' लोगो नांनानै बिसायख'थि गेलेनो गेलेदों दाना बै दिहिरा समस्तियाव थांनाय बिटिआरनि बिसायख'थियावहाय बिजेपिआ बेसेबां भट मोनदोंमोन 12,000 भट मोनदोंमोन दाना बिजेपिआ जोंजों थाबाय नालाय बै बिजेपिनि 12,000 भटआबो दिनै इउपिपिएलआव फैसिगोन ट्रेक्टरनि सावगारियाव बिथांमोना थुसिगोन फट' बिबारनि सावगारि गैया नालाय दा ओंखायनो इउजि ब्रह्मआ 70,000निख्रुइबो बारा भट मोननानै देरहानो थांबाय दं बे दिनैनि दिनावहाय रोखा जाखानानै दं रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोंहा बेवहाय गोनो गोथो सानबाय थानो गोनां खोथा गैया सानग्रा दङ साफा सानै बैसोरो मा सानो आंना 5,000 मोनबोबानो जाबायलै 2,000 मोनबोबानो जाबायलै जेननाय देरहानायजों खोथा गैया बिस्रा दा सैथो बाथ्राया नैबेसो 5 बोसोर खमैबो इउपिपिएलआ सरकार सालायसिगोन बे बिटिआरआव आरो गाबोननि दिनावहाय बे सापागुरि समस्तियाव बिपिएफनि केन्डिडेट हितेश बसुमतारियाबो जेनखानो थांबाय दङ होनबा जोंहा दिनै बिपिएफजों थानायनि मा ओंथि दङ दा जायफोरा थांगोन नोंथांमोननि जायगानिफ्राय सोरबा गोदानानो होन गोजामानो होन फैसानि लबाव थांगोन 2,000 3,000 4,000 5,000 नङा होमबा जों जाय रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों सरकारजों थाफानानै जोंनि ओनसोलखौ जों डेभेलप खालामनो जोंनि ओनसोलखौ जों उन्नयन खालामनायनि खोथाखौ जों सिन्ता खालामदों दिनैनि 2,000 5,000 थाखाखौ जोङो सिन्ता खालामाखै दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों थांनाय समाव सोरबाफोर नङा होमबा बिटिआरनि इलेक्शनाव निश्चय थाखागोन बेवहाय बिपिएफनोबो भट होग्राया नङा होमबा कारन बिथांमोनाबो सानदोंमोन बिपिएफखौ सरकाराव लाबोनि किन्तु दिनै बिपिएफआ सरकाराव फैयाखिसै इउपिपिएलआसो सरकाराव फैबाय गतिके जोङो सरकाराव जाय पार्टिया थाबाय बेजों थानो नांगोन ना नाङा जुदि जोंनि सिन्ताधाराया ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामनांगौनिबा नङा होमबा दिनै जोंहा हानि जेंना दङ बे हानि जेंनानि कुनु दिन फंसेबो खोथा बुंफैयासै खाम्फा बरगयारिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जानानै जोंनि बे जायगायाव फैदों नामा मालाबा कुनु दिन फैयाखै जोङो थाङोबा जों रायलायहैब्ला बेलेग बुङो बिनिफ्राय खामानिखौ बेलेग मावो बिथाङा कुनु दिन बिथाङा जोंखौ खबरबो लानो फैयाखै किन्तु दिनै जोङो इउपिपिएलआ सरकार सालायना मात्र 2 मासल' जादों कुनु दिन जों दासिमहालागै बिटिसिनि फान्डनिफ्राय बिटिसिनि फैसानिफ्राय जों दासिमबो खामानि मावनायनि डेभेलपनि खामानि मावनायनि थाखाय जोङो सुबिदाखौ मोनथ'वाखै मावनो गोनां टाइमाव मा जादों जोंहा नै दा कड अफ कन्डाक्ट जालायबाय एसेम्बलि इलेक्शननि दासिमबो जों मावजेनाखैनो नङा होमबा दहाय सारा बुंलांदों किन्तु 2 मासावनो जोंनिया बहुद लुबैखागोन नङा होमबा 17 बोसोराव जोंनो जाय खामानिखौ मावनानै होआखै किन्तु बेखौ जोङो 2 मासावनो लुबैदों आरोखि 2 मासल' थांथारदों नङा होमबा दा ओंखायनो नोंथांमोना जे खावलायबाय थादोंमोन जे जोंना फरेस्ट मिनिस्टारखौ लाबोनांगौ होननानै आङो बहुद खेब रायलायदों जोंनि सारजों बिनिफ्राय बेफोरबायदिनो गोबां जायगायाव टाइम होनो गोनां जादों मात्र 2 मासल' जादों नङा होमबा किन्तु जोबथारनायाव बिथांखौ जोङो दिनै नोंथांमोननि नैबे जायगायाव लानानै फैबाय जाय जायगायाव 17 बोसोर बिपिएफनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टारा फैफेराखै बेखौ 2 मासाव जों लानानै फैबाय नङा होमबा दिनै बिथाङा मोनसे मोजांथार खोथा बुंदों
आरो बेखौ नोंथांमोननि दैदेनगिरिफोर फरेस्टआव जायफोरा बिबान दङ दा हास्थायमोन जों दङ माखासे जों बिबानगिरिफ्रा बिथांखौ बुंदोङो जों माखासे फिक्सार होदोङो जे बेखौ जोंनो मानो नांगौ बे हादानखौ आरो बे हादानखौ मोनाब्ला बै रायजो राजाफ्रा गाबोननि दिनाव मा जानो थांबाय दं बेफोर गासै खोथाखौ जों मोजाङै रायलायदों आरो बिथाङा जोंनो मोनसे खोथा बुंदोङो एसे सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो दा दहाय बै बेदबारि हादानाव बे खोथाखौ बुंदोङो दा जोंहा जेसेबांखिनि जों आवग्रिनानै लादोङो बेखिनिखौ जों मोननो नांगौ आरो मोनगोन खिन्थु मोनसे खोथा जाहाथे जोङो बिनिफ्राय आरोबाव आवगायलिया दा बेखायनो बिथाङा बुंदोङो हानायमानि जोङो एबार बै सिमाखौ होनो नागिरदों जोंनि बाउन्डारिजों जों जेसेबांखिनि आवग्रिनानै दोनबाय बे सिमा होनो नागिरदोङो खिन्थु मोनसे दायित्वखौ जों पालन खालामनांगोन आद्रा जिखिनि हाग्रा दङ बे हाग्राखौ फोथांनानै लाखिनायनि दायित्वखौ खिन्थु जों लानो हानांगोन हागोन ना हाया हागोन दिनै बिथाङा बे खोथाखौनो बुंदोङो दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जों बुंगोन जोंहा जिहेतु जोंनि बयनिख्रुइबो गिदिरसिन जेंनाया जोंनि बे ओनसोलनिल' नङा जोंनि बिटिआरनि जेंना माने बियो बर'फोरनि जेंना आरो बे बयनिख्रुइबो देरसिन जेंनायानो जाबाय हानि जेंना बेफोरबायदि हानि जेंना दिनै सनितपुरनिफ्राय लानानै क'क्राझार श्रीरामपुरसिम बेफोरबायदि हानि जेंनाया दं जोंनि गेजेराव दा ओंखायनो बिटिआर एकर्डआव मोनसे दफाखौ लाबोखादों मोनसे क्लजखौ लाबोखादों बे जाहैबाय मा बिटिआर ओनसोलाव जेसेबां हानि जेंना दङ बे हानि जेंनाया बे बिटिआरनि गेजेरजों मावफुंजानो नांगौ होननानै लिरखानाय दङ रायजो राजा नोंथांमोन आरो बे दफाया मावफुंजायोब्लानो जोंनि नैबे ओनसोलनि हानि जेंनायाबो मावफुंजागोन बिटिआराव जेसेबां हानि जेंनाफोर दङ बेफोरो मावफुंजानो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन दा गतिके जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो साननो गोनां खोथा गैया रायजो राजा नोंथांमोन जोंहा बिटिआराव इउपिपिएलनि सरकार दं गाबोननि दिनाव जोंनि बे सापागुरि समस्तियावबो इउपिपिएलनि केन्डिडेट उर्खाव बर' ब्रह्मआ देरहानानै आसामनि सासे मिनिस्टार जानो थांबाय दं बेखायनो जा गोनो गोथो सानबाय थानो गोनां खोथा गैया फैगौ जों गासिबो दाखालि सोरबाफोर नांगोलाव होफ्लांदोंबाबो एबार ट्रेक्टरनि सावगारियाव फट'गोन नंगौना नङा आखाइ खमनानै खेबसे दा गोलाव खोथा बुंबाय थालिया आरो थांबावनांगौ दङ बिथाङा फानबारियाव थांगोन एबार बे हादाननि फरेस्ट ओनसोलावनो बिथाङा गिदिंनो फैदों खुनु दिन फैफेराखै 17 बोसोराव बिटिएमनि मिनिस्टारा जोंनि बेफोरबायदि फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट भिलेजाव बिथाङा बुजिनो नाजायाखै बिथांनो जोङो माखासे खोथा बुंबोदों दहाय गारि सायाव नङा होमबा बुंनो नाङामोन बुंथ'नो नाङा होनदोंमोन थेवबो आंना बुङाबा थानो हाथारा गोसोआ जेसेबांखिनि ओरैजाय फरेस्टनि माबाफोर दङ हाग्रा ओनसोल हिसाबै लामाखौ सेन्ट ग्रेपेल खालामना होनायनि खोथा बुंदों बिथाङा निश्चय ओरैजाय नोंथांमोननियाबो सेन्ट ग्रेपेल जागोन नङा होमबा खिन्थु जोंनो धैर्यनि गोनांथि दं दिनै बुंनानै गाबोन नागिरबानो जानाय नङा जोंनिया बेबायदिनो जाबाय दङ 2 मासल' जादों दानो नांथारसिगौ 2 मासल' जादों दानो नांथारसिगौ 2 मासाव सासे गथ'आ मानबायनो रोङो नामा मानबायनो सासे गथ'आ मानबायनो खमैबो 9-10 मा नांगौ खोमा ना 9 मा नांगौ मानबायनो 9 मा नांगौ दा 2 मासल' जादों सरकारा मानबायनोनो रोङाखै अबास्तब माने बुंनो गोनां जायो बुंगोनबो दे जोंनि माखासे इएमफ्रा दाबोनो अफिसियेल सिस्टेमखौनो बुजिजोबाखै बुजिनो टाइम नांगोन नङा होमबा बुजिनो टाइम नांगोन अथ'स 6 मास टाइम नांगोन मा खामानिखौ माबायदि मावो बेखौ बुजिग्रोनांगोन दा जोंनिया मा जाबाय 2 मासावनो बिराद मोननो लुबैबाय जोंनि वर्कारफ्रा सोरबा बुंलायबावबायसो ओइ आंनि नाय आरो कट जाबो जा बहा थांगोन नोंलाय हादान सिफायनोसै मिमाङाव थांनानै बहा थांगोन सोरजों थांगोन आरो इउपिपिएलआ सरकार सालायदों 5 बोसोर सालायसिगोन खमैबो बहा थांनो खायदा गोरोंफ्रा फैनोसो नागिरबाय दं फैबाय दङ जाम्बा नामा नोङो थांबाबोथ' अरजाया जोंहा दा ओंखायनो दा बुजिलायबाय आरोखि जों बुंनायखाय दा जोंनिया ओंखायनो धैर्यनि गोनांथि दं रायजो राजा नोंथांमोन दानो बे 2 मासावनो जोङो बहुत मोननो लुबैबा जानाय नङा मिसियर जानांगोन नङा होमबा मिसियर जानांगोन सासे गथ'आ 9 मास जाबासो मानबायगोन बोसोरसे 1.5 बोसोर जाबासो थाबायगोन गसंनो रोंगोन नङा होमबा
2-2.5 बोसोर जाबासो थाबायनो रोंगोन 4 बोसोर जाबासो रायलायनो रोंगोन 5-6 बोसोर जाबा स्कुलाव फैसिगोन 10 बोसोरावनो होनबा जागोन नामा बिफाया बै फिसाला जोनोम जाबालायनो फिसालानि सायाव मोनजायो बोरैलै माथो जोंसो जाहोनांगासिनो दङ 10 मास 10 बोसोरल' जादों गथ'आ खमैबोथ' सेंग्रा जानांगोन 18 बोसोर जानांगोन मिथिउर जानांगोन नङा होमबा दा थिग बेबायदिनो दिनै 17 बोसोराव बिफिबा माखासे खामानिफोरखौ उइदाउट सिस्टेम जेबो सिस्टेम गैयाबालासिनो मावलांबाय दिनै माबायाव क'क्राझाराव बिटिसि अफिसाव हाबहैनाय लोगो लोगो जोंनि इएमफ्रा बागदावखांदों मा जानानै दङ मोनसे टेबुलाव जाय न'खरखौ 17 बोसोर बेलेगा सालायलांबाय बेवहाय थांनानै सालायहैनांगौबा बुजिनो नांगोन माबायदि सालायनांगौ मा जाहैखो दा बुजिहैबाय नागिरनानै नुहैबाय मा बे 17 बोसोराव बिफिबा 2,300 कोटि दाहार होनांनानै गालांबाय बिदाया सालायदोंमोन न'खरखौ बिदाया थैलांबाय दाना फंबाया जेला सालायनो नागिरो मा खालामबाय बेलेगनि न'खराव लाख थाखा माने दाहार फोनांनानै दङ मा खालामगोन दा फंबाया गयखौबो माने 3 बोसोरनि फानखानानै दोनदों मा खालामगोन फंबाया नङा होमबा এই रखम जानानै दङ रायजो राजा नोंथांमोन दा ओंखायनो बे गासै खामानिखौ जों सिस्टेमजों मावनांगौनि थाखाय दिनै सिस्टेमेटिक खालामनांगौनि थाखाय दिनै जोंनि इएमफ्रा दिनै बे अफिसावनो बेस्थ' जानानै थानो गोनां जादों अफिसारफ्रा हरनि 12टा 1टासिम खामानि मावनो बाध्य जादों जाय खामानिखौ बिथांमोना 17 बोसोर जेबो मावाखै बिथांमोनखौ दिनै 2 मासावनो जोङो मावनानै फोजोबनानै सिस्टेमेटिक खालामनांगौ होननानै जोङो खोथा बुंदों दा जोंहा बेफोरावबो टाइम थांबाय नङा होमबा दिनै आरो बिनि उनाव मा जालायबाय ग्रोब कड अफ कन्डाक्ट नांलायबाय नै बे इलेक्सननि दा ओंखायनो बुंदों जों दिनैसिमबो डेभेलपमेन्टनि मोनसेबो खामानिखौनो मावजेननो मोनाखै दा बेफोर गासैबो लासै जालांगोन रायजो राजा नोंथांमोन दा जायखिजाया जोंहा बेवहाय गोनो गोथो सानबाय थानो गोनां खोथा गैया दाखालि जायफ्रा ट्रेक्टराव भट होदों बिसोरथ' गोनो गोथो जाखायाखैनो जोंहा बिपिएफनि दाख्लै नांगोलाव जायफ्रा भट होफ्लांदोंमोन बिथांमोनाबो ओरै फैदो आरो फैखाबाय होनना मिथिखाबाय आरोखि भटआ आंजों रायलायदों जोंहा बे सान्दामोना नङा होमबा